दहाय बे दहायो उरखाव गोराजों बगदा नांनानै बिखाया गावना दुखु मोनना दङ। जिन्स फाइट नामा गथ'फोर? बा माथो ड्रेसफोर गोदान गोदानलाय? Oh no! ड्रेसफोरा माथो बक्सिंनि 9,000 लादोलै। बेसे लानाय ड्रेसफोरालाय? 9,000 नोंसोरथ' दिनै सेबगार गानजोबना फैखादो बेखायनो आं नोंसोरखौ मोननै आयदा खादाव सिखायनो नागिरदों। मोनसेया जादों सौनाय, मोनसेया जादों जोनाय। मिथिनाय मा सौलायनायफोराव बेफोराव नोंथ' जेबो मिथिया बेफोरखौ गानबा मा सेब जायो? बे जाबाय लाखिनायनि सोरबा माबोरै लाखियो आथिंखौ बे जाबाय बिखानि सेब। दिरुंफोराबो गोलाव गोलावथारलै। दा नों आंखौ जो आरो सौ बे जाबाय बिखानि सेब। आथिंजों जोनाय जायखिजाया आरो बे जाबाय सेब। बे जाबाय बिखानि सेब। बेयो जोबथ'बाय। ओमफ्रायलाय खायदाखौ होनो सानदों। आं सौनायनि आदब होनो सानदों। सौनाय आरो जोनाय। दे नों आंखौ खेबस'नायबो बे सेब जायो बेयाव। जेरै हागौ एरैनो गोसोखौ बेखौ प्रेक्टिस खालामनो होनसै आं। ओमफ्राय माबोरै जोयो, माबोरै सौयो आरो माबोरै लाखियो बेखौ आरो खनसेसो बावनाय बे आथिंजों लाखियो। बे फारसेखौबो जो। एबार सौ ओरै खालाम। सौलायनाय Gimana bisa sungguhin nama? Ini juga memang biar jangan besar. Soalnya apa tuh? Ini bebaji kalah. Bebaji suai tan. Dari suai tan yang angkat. Oh, juga urus. Urus tanah. Urus lebai dah. Dia kamlai nanti kamde bebaji. Jauh sekali mudah hamna bahaya. बिनिखायनो बिखि हामो जों नोंसोर बेनि थाखायनोथ' बारा स्मार्ट ना बेनिखायनो नोंसोर बेफोर हुदाखौ गारजोबदो आरो सानफ्रोमबो बेबादि एक्सारसाइज बक्सिंआव फैबाय थादो।